रावबो फैयाखै नामा? दे लोगोफोर फैदो दसे रायलायनि। साउन्डखौ खोनादोंना खोनायाखैबा? खोनादों जानांगो। दे रावबो फैथ' इयावनो सा लोंनि इसे। आ गुड मर्निं गुड मर्निं। दे सोर सोर फैदो दसे रायलायनि। दिवालियाथ' अखा गोजायानो जाबाय। बमाखौनो गावथारासै आङो एसेल'सो गावदो। कामन लोगोफोर बयबो रायज्लायनि दसे। माया लाइक होनानै खारखोब्रा मोनसे लाइक मारिनानै थांबाय माथो सोरबा। दे माथो फैथारासै रावबो। सोर सोर फैखोब्रा रावबो गैया माथो। हेलौ हेलौ हेलौ। दाखालि मोनसे मोनानि 7टा बाजियाव लाइभ खालामगोन होनना बुंदोंमोन बाट जायासै। आं बावगारनानै थाफिनदो लाइभ होगोन होननानैनो। ओमफ्राय दिनै ओरैनो जेबो बुङालासिनो अकसमात फैदोंमोन आरो। ओमफ्राय माथो रावबो गैथारा। मबाइलफोरा अफ जाजोबना दं नामाब्रा लोगोफोरनियालाय अखा बोथोरनि। दे सोर सोर फैदो कमेन्ट खालामलाय। बारा गोबाव खालामा 5 मिनिटसोल' खालामगोन। है रावबो गैथ'वा दे दोनथ'नोसै।